Hello friends, बरायबाय बड'आ जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। द गुड निउज बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबलनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि APDCL एग्जाम डेट एडमिट डाउनलड खालामनाय एन्ड DME एबा हेल्थ डिपार्टमेन्टनि नन टेक्निकल Gr-3 नि एग्जाम पस्टपन जामारबाय नामा तो बेनि सायाव डिसकास खालामगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन। दा जों आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो गोदान अफिसियेल नटिस मोननै फैदों SI नि मोनसे बेनिफ्राय कनस्टेबल ड्राइभारनि थाखाय मोनसे। जाय नोंथांमोना कनस्टेबल ड्राइभाराव नोंथांमोना फिजिकेल पास खालामना दोनदोंमोन मोजां आपडेट फैदों। देन बेनिफ्राय SI लेभेलाव जायफ्रा आनजाद होदोंमोन एन्सार किस नोंथांमोना सिरिज वाइसआवहाय नायबानो जाबायनो ABCD दङ। स' बेखौ नोंथांमोना थाबैनो नायना लादो आरो बेनिफ्राय मोजां नाम्बार मोनदोंबा तो नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादो आरो बे फिजिकेल टेस्टआ मार्चनि जोबनायथिं जागोन थाबैनो जाथारसिगोन आरो एडमिट नोंथांमोना मोनथारसिगोन। स' बेनिफ्राय फैबाय कनस्टेबल ड्राइभाराव जाय नोंथांमोना फिजिकेल पास जादोंमोन ना दा फाइनालि नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लासिगोन बेनो जाबाय ड्राइभार पस्टनि थाखाय। स' दायो जोङो अफिसियेल नटिसखौ नायनोसै जाय नोंथांमोना पास जादोंमोन थाबैनो मोजां स्किल टेस्टनि थाखाय रेडि जादो मानोना डेट ओंखारखाबाय। दा बेनो जाबाय नै पस्टआ 653 दंमोन कनस्टेबल ड्राइभारखौ लानानै स' गोबां रोखोमनि पस्ट दंमोन बावहाय। देन बेखौ नायोब्ला स' बिनि स्किल टेस्टखौ लासिगोन बेनो जाबाय ड्राइभिं टेस्ट बेनो जाबाय 10 मार्चनिफ्राय नोंथांमोना मोनसिगोन। देन बेनिफ्राय फार्स्ट आसाम कमान्डो बेटेलियन मान्दाखान्थायाव दङ स' बेयाव लानाय जागोन आरो एडमिटआ 11 AM 4 मार्चनिफ्राय नोंथांमोना 9 मार्चनि गेजेराव डाउनलड खालामनांगोन। अके स' माने डेट होखादों 9 मार्चनि गेजेराव नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन आरो स्किल टेस्टआ 10 मार्चआव नालाय। देन बेनिफ्राय काट अफ कनस्टेबलनि थाबैनो नै दाबावैनो फैथारसिगोन पार सप्तायावनो नोंथांमोना मोनसिगोन बारा गोबाव गैला 3 मार्चनि उनाव नोंथांमोना गोदान अफिसियेल नटिस मोननो हागौ एबा काट अफ नोंथांमोना मोननो हागौ। आरो आनजादा माब्ला जाथावगौ होनोब्ला गोबां सर्सआव मोननाय बायदिबा 23 मार्चआव कनस्टेबल एग्जाम जागोन बायदिखौ खोनादों बाट अफिसियेलि नङा आरो जानोबो हागौ। देन 30 मार्चआव DME नि नन टेक्निकेलनि एग्जामखौ लाबाय होननानै गोबां ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ दासिम पर्टेलाव फैथ'वाखै नाथाय अब्लाबो 9 मार्चआव जानो गोनांमोन जानो हागौ बिथांमोना बेखौ फावसिनो हागौ आरो दा बयबो रेडि जाबानो जाबाय आनजाद होनो। देन बेनिफ्राय DME नि ग्रेड 4 पस्टनि एग्जाम जाथ'वाखै गोदान डेट फैगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन। दा जियानो जा नेथ'दो नेक्स्ट लेभेलाव आपडेटखौ नोंथांमोना मोननो हागोन। स' जोबनायाव बेनो जाबाय जाय नोंथांमोना APDCL एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनालि एग्जाम डेट फैबाय आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय APDCL आव 10 पास जानाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव आरोबाव ग्रेड 3 पस्ट फैगोन बेनो जाबाय APDCL आव। दा बे जाबाय नोंथांमोननि एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार दंमोन दा बिनि आनजादा 23 मार्चआव सानडे खालि जासिगोन 9 AM निफ्राय बेनिफ्राय बेलासिसिम दङ बेखौ नायदो नोंथांमोना सिलेबास दंखायो APSC आ कन्डाक्ट खालामगोन एन्ड बेखायनो नोंथांमोना लिस्टखौ मोनगोन 13 मार्चनिफ्राय मोनगोन एन्ड बेनिफ्राय 17 मार्चआव स' नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो दा बेनो लेटेस्ट आपडेटआ नेक्स्ट लेभेलाव 5000 भेकेन्सि फैगोन APDCL आव आरो जेब्ला फैयो नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव मोननो हागोन।